Hello guys, welcome to नार्जारि एडुकेशन चेनेल आरो बरायबाय नार्जारि एडुकेशन चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो दा दिनै जोङो माने फिउचार इनडेफिनिट टेन्सनि बाहायनायनि बागै सावरायगोन दा बेखायनो नोंथांमोना माने भिडिअखौ जोबजासिम नाय जुदि जोबजासिम नायबा फिउचार टेन्सखौ बोरै कारेक्ट टेन्स बानायो बा फिउचार टेन्सआव मा मा बाहायनाय जायो दा फिउचार टेन्सआ मानि दारै बोरै बाहायजायो बेनि बागै आबुङै मिथिजोबगोन दा बेखिनिखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय दा भिडिअखौ बारा गोबाव बुङालासिनो जोङो मेन टपिकसो डाइरेक्ट जागायहैनोसै नाम्बार 1 एनबिआव होदों जोंहा उनाव एबा इयुनाव जायखिजाया खामानिया जागोन एबा सोलिगोनखौ फिउचार इनडेफिनिट टेन्सनि महर होनाय जायो नामा आं बुंखौ बेयाव जों सिगांनि सिरिजआवबो माने सावरायबोखाबाय थेवबाबो आं एसे एक्सप्लेन खालामनाबावनि जुदि उनाव खामानिफोरा जागोन सोलिगोन ओंथि बायदि फोरमायोब्ला दा बेयाव जोंहाय मा खालामगोन बेयो मा जागोन टेन्सआ फिउचार इनडेफिनिट टेन्सनि महर मोनगोन जेरै आं ओंखाम जागोन आं दै लोंगोन नङा होमबा आङो गाबोन फरायसालियाव थांगोन आं गाबोन बेनि साइकेलजों फरायसालियाव थांगोन गाबोन आं बाबाजों फरायसालियाव थांफागोन बेबायदि ओंथि फोरमायनाया गोन फोरमायनाया मा जायो जोंहा फिउचार इनडेफिनिट टेन्सनि महर मोनो दा बेवहाय बिदिन्थि हिसाबै आं मोननैसोल' लादों बारा लायाखै स' नोंथांमोना मोजाङै नाय आरो मोजाङै बर'आवबो खालामना जुजियो अब्ला रोखा कनसेप्टआ क्लियार जागोन जेब्ला क्लियार जागोन नोंथांमोनाबो रोखायै माने बुजिनो हागोन आरो इंलिशआव पारफेक्ट जागोन स' नाय बिदिन्थियाव नाय जोंहा आइ सेल इट राइस आं ओंखाम जागोन दा बेयाव नङा होमबा जागोन जाथ'वाखै इयुनाव जागोन मा समाव जागोन बेखौ फोरमायाखै बेखायनो बियो मा जागोननो आं ओंखाम जागोन ना जागोन मा फिउचार इनडेफिनिट टेन्सनि मोनसे एग्जाम्पल बा बाथ्रा दा नेक्स्टआव नाय शी विल गो टु स्कुल टुमरो मर्निं बेवहाय मा बुंखोनो बियो लायनो मानो गाबोन फरायसालियाव फुङाव थांगोन बे फुङाव गाबोन फरायसालियाव थांगोन नङा होमबा बेबायदि ओंथि फोरमायदों दा बेवहाय खामानिया मा होनना बुंखो दिनै जायाखै दाबो जायाखै मा बुंदों गाबोनसो जागोन गाबोननि मायाव जागोन फुङाव जागोन बेबायदि फोरमायदों नङा होमबा लोगोफोर दा बेबायदि गाबोन जागोन गाबोन सोलिगोन बेबायदि फोरमायबा गाबोन थांगोन बेबायदि फोरमायबा जोंहा मा बाहायगोन बेयाव फिउचार इनडेफिनिट टेन्सनि महर बाहायगोन आरो बेखौ फिउचार इनडेफिनिट टेन्सनि फर्म बायदि लिरगोन बेनि स्ट्राक्चार बेनि पेटार्नफोरखौथ' आं सिगांनि सिरिजफोराव होबोजोब्बाय स' नोंथांमोना जुदि मोजाङै नुवाखैब्ला सिगाङाव थांनानै नायनो हागोन आरो खेबसे बुंबावनि आङो फिउचार इनडेफिनिट टेन्सआव जोंहा मा जागोन सोलिगोन मावगोन दांगोन नङा होमबा बेबायदि फोरमायबा आं दै लोंगोन आं ओंखाम जागोन आं मोसागोन आं दै लोंगोन बा आं बैयाव थांगोन बाजाराव थांगोन बेबायदि फोरमायोब्ला मा जायोनो जोंहा गोन जुदि उनाव थायोब्ला बेबायदिबा मा जायो फिउचार इनडेफिनिट टेन्स आरो बेवहाय मा होनो सेल उइल इउस बाहायनाय जायो सेल उइल इउस बाहायनाय जायो दा बेनि बागैबो जोङो सिगांनि सिरिजआव मोजाङै सावरायखाबाय दा एनबि नाम्बार 2 खौ नाय एनबि नाम्बार 2 आव जों मा इउस खालामनाय जागोन दा एनबि 3 नाम्बाराव जोङो माने माखासे ट्रिक्सफोरखौ मिथिगोन दा बेयाव बोरै फिउचार इनडेफिनिट टेन्सफोरखौ सिनाय मोननाय जायो बेनि बागैनो बेवहाय बेखेवनाय जादों स' नाय 2 नाम्बाराव जुदि सेन्टेन्सआव टुमरो एगेन शर्टलि नेक्स्ट उइक बा नेक्स्ट इयार बा नेक्स्ट मान्थ बा नेक्स्ट उइक थागोन बेयाव बायदि थागोन दा बेखौ आं नेक्स्ट उइकखौल' होबाय डट होनो हायो दा फलोयिं बाहायो अब्ला फिउचार इनडेफिनिटनि महर होनाय जायो जुदि बेबायदि सेन्टेन्सफ्रा बेफोरो माने बिदि एडभार्बफ्रा बेफोरो माने वार्डफ्रा जुदि थायोब्ला जों मा होनो फिउचार इनडेफिनिटनि मा होनो महर होनाय जायोनो दा बेखिनिखौ नोंथांमोना गोसोआव लानांगोन टुमरो एगेन शर्टलि नेक्स्ट उइक नेक्स्ट इयार नेक्स्ट मान्थ नेक्स्ट डे नेक्स्ट उइक नेक्स्ट दे बायदिफोर थायोब्ला जों मा होनना बुंनो बेखौ फिउचार इनडेफिनिटनि महर होनाय जायो होनना बुंदों दा बेखिनिखौ जों गोसोआव लाथारनांगोन आरो बेखिनिखौ क्लियार जानांगोन दा बेखिनियाव नाय बिदिन्थि हिसाबै लादो आं नै आइ सेल गो टु स्कुल टुमरो नङा होमब्ला बेयाव गाबोन नै टुमरो माने गाबोन सेल माने सोलिगोन नङा होमबा थांगोनखौ फोरमायदों माने आं गाबोन फरायसालियाव थांगोन बेयाव गाबोन थांगोना फोरमायदों नङा होमबा टुमरोखौ इउस खालामदों बा आं गाबोननि नङा नेक्स्ट डेआव थांगोन बेबायदि नेक्स्ट उइकआव थांगोन बेबायदि आइ सेल गो टु नेक्स्ट स्कुल नेक्स्ट उइक बेबायदिबा आइ सेल गो टु स्कुल नेक्स्ट इयार बेबायदि इउस खालामबाबो मा जायो जोंहा फिउचार इनडेफिनिटनि टेन्सनि महर होनो हायो स' नोंथांमोना बुजि मोनदों होनना आं सानो आरो जुदि बुजि मोनाखै कमेन्ट बक्सआव लिरहर आं कमेन्ट बक्सनि जुरै नोंथांमोनखौ मोजाङै क्लियार खालामनो हागोन दा बेखिनिखौ बुजिबाय होनना आं सानो मोनसे बिदिन्थि आरो मोनसे बिदिन्थि लाबाव जोंहा माइ मादार उइल काम हम नेक्स्ट उइक आंनि मादारा मानो नेक्स्ट उइकआव फैगोन नङा होमबा बेयाव आंनि मादारा मानो फैगोन सप्तायाव फैगोन नङा होमबा फैगोन नोंखौ फोरमायदो फैगोन सप्तायाव बेखायनो खामानिया इयुनाव जागोन स' बेनिखायनो बे टेन्सखौ जों मा होनना बुंगोन फिउचार इनडेफिनिट टेन्स दा बेखिनिखौ बुजि मोनगोन होनना आं थारैनो सानो जुदि क्लियार जायाखै मोजां कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहर मोजाङै खेबसे क्लियारलि बुजायना होबावगोन नोंथांमोननो बुजिमोनैनि थाखाय बुजिहोग्रायाव आं जानानै दङ थ' नोंथांमोना कमेन्ट खालामहरनांगोन मा जादों मा जायाखै
दा बेखिनि कनसेप्टफोरखौ आं क्लियार जाजोब्बाय होनना सानबाय दा नेक्स्टआव नाम्बार NB नम्बर 3 आव नाय जों NB नम्बर 3 आव मा दा बेनि बागैबो जों सावरायनांगोन नङा होमबा बेखायनो आं मोनसेल' टपिक्स लाबोदों बारा लाबोआखै मोनसे टपिक्स लानानै नोंथांमोना मोजां लिरख'नानै मोजां मार्क केरि खालामनो हायो मोजां इंलिसाव बुंनो हायो मोजां रायलायनो हायो मोजां लिरनो हायो बेबायदिनि थाखाय जोङो बाहायजायो साप'ज जोङो माने इंलिस रायलायनायाव बाहायस्लाबाबाबो शर्ट फर्माव बाहायोब्लाबो जों माने बेखौ एग्जामनि थाखाय एटलिस्ट नांथारगौ जायो स' बेनिखायनो बे माने दिनैनि बे चेप्टारफोरखौ बा सिगांनि सिरिसफोरखौ आङो फोरोंबोबाय थादों स' नोंथांमोना फार्स्टनिफ्राय नायबो जुदि बुजि मोनबोनो जोबनो लुगैदोंब्ला मोनफ्रोमबोखौ दा नाम्बार 3 आव नाय इफ क्ल'जआ पास्ट इनडेफिनिटआव थायोब्ला मा होनदों इफ क्ल'जनो खोन्दो इफ खोन्दोआ जुदि पास्ट इनडेफिनिटआव थायोब्ला बेनि गुबुन खोन्दोसिखौ फिउचार इनडेफिनिटनि पास्ट फर्मआव मा थागोन उड कुड थागोन आव महर होनाय जायो बे पास्ट फर्मखौ जोङो सिगाङावनो सावरायबाय नङा होमबा पास्ट फर्मआ मामोन बेफोरनि बागैबो जों सिगांनि चेप्टार बा सिगांनि सिरिसफोराव गुवारै सावरायबाय दा नोंथांमोना नुवाखैबा सिगांनि चेप्टारफोरखौ प्लेलिस्टआव थां आरो जाहाथे प्लेलिस्टआव थांनानै जों माने सार्च खालामनानै नाय बेयाव माने इउज अफ टेन्सनि सिगांनिफोरखौ पार्ट्सफोरखौ नायजो मोजां बुजि मोनगोन बा बिनि बागै मोजां बुजि मोनगोन स' गाइस बेयाव मा होनदों जुदि इफ क्ल'जआ पास्ट इनडेफिनिटआव थायोब्ला बिनि गुबुन खोन्दोसिया मायाव थायो जोङो होनदों जोंहा फिउचार इनडेफिनिट टेन्सआव थायो दा बेवहाय बारा गोनो गोथो जानो नाङा बेखिनिया जुदि इनडेफिनिटआव थायोबा गुबुन बेखिनि खोन्दोआ मायाव थागोन जोंहा बेखिनिया फिउचार इनडेफिनिट जोंहा मानो कुड शुड बाहायजागोन सेलनि बदलै बा उइलनि बदलै जोंहा मा जागोन उड कुड बेबायदि वार्डखौ बाहायनाय जागोन बेबायदि माखौ भार्बखौ नङा होमबा बा अक्सिलारि भार्बखौ बाहायनाय जागोन दा बेखिनिखौ नोंथांमोना बुजि मोनबाय आं सानो आरो बुजि मोनाखैबाथ' आंनि सिगाङावनो बुंबोबाय थादो आरो रिपिट खालामलायला नङा होमबा नाय एग्जाम्पलखौ जेरै इफ इउ काम आइ उड गो देयार नङा होमबा दा बेयाव जोङो माने बेयाव बुंनाय रोखायै जोंनो जुदि नैबे जोंहा फार्स्ट इनडेफिनिटआव जानांगोन आरो नैबे माने फिउचार इनडेफिनिट जागोन जोंहा माने कारेक्ट टेन्स खालामबा बेबायदि फैगोन बे एग्जामाव फैथावना कुइसनखा आरो फैखायो थ' बेखायनो नोंथांमोना क्लियारि खालामना ला बे कुइसना केरि खालामनो हागोन वार्क नोंथांमोना 100% सियर बुंदों आङो बेखौ जुदि भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना 100% एग्जामनि थाखाय मोनसे कुइसन हाथारगोन होनना आं सानो स' नाय इफ इउ केम नङा होमबा कामनि बदलै जोङो माने इफ क्ल'ज थायोबा जोङो पास्ट इनडेफिनिट थाहैगोन माने कामनि फार्स्ट फर्मा P1 P2आ जोङो मा जायो केम नङा होमबा इफ इ केम आइ उड गो देयार नङा होमब्ला जुदि बियो फैयोमोन आं अब्ला थांगौमोन जुदि नों फैयो आं थांगौमोन बेबायदि फोरमायदों नङा होमब्ला बेबायदि फोरमायनायाव जोङो मानो मोनसेया जोंहा इफ क्ल'जआ जोङो माने इफ खोन्दोआ जोङो मा थायो इनडेफिनिट पास्ट इनडेफिनिट आरो बिनि सेकेन्ड खोन्दोआ जोंहा मायाव थायो होनदों फिउचार इनडेफिनिटनि फार्स्ट फर्मआव थायो होनना बुंदों दा बेखिनिखौ नोंथांमोना क्लियार जाबाय होनना सानदों जादोंबा मोनसे लाइक मारि आरो मोजां मोनदोंबा मोनसे कमेन्ट हर बेखिनिया अल्स' आरो नोंथांमोननि लोगोफोर दङबा शेयार खालामना हो जाहाथे कनसेप्टफोरा बिथांमोना क्लियार जायो दा नेक्स्टआव नाम्बार 2 आव नाय एग्जाम्पल इफ मादार हेल्प मी आइ कुड डु डेट नङा होमबा बेयाव जोङो माने हेल्पखौ जोङो माने खालामनांगोन जोङो कारेक्ट टेन्स खालामनांगोन बिदि एग्जामाव फैगोन स' नोंथांमोना बेखौ कारेक्ट टेन्स खालामनांगोन इफ मादार हेल्प मी नङा होमबा हेल्प इडि होबाय जोङो हेल्प मी आइ कुड डु डेट आं बेखौ मावनो हागौमोन मावगोन नङा होमबा जुदि आंखौ बिमाया हेल्प होयोमोन आं मावगौमोन बा मावगोन बेबायदि फोरमायदों नङा होमबा मावगौमोन होननानै फोरमायदों दा बेखिनियानो अल्स' स' नोंथांमोना माबाफोर थालांदोंबा सामथिं थालांदोंबा नोंथांमोना माने कमेन्ट बक्सआव लिरहर आरो बेखिनिखौनो बुंहरबावबाय आङो दा नेक्स्ट नाम्बार जोंहा लास्ट पइन्ट 4 दङ बे पइन्ट 4आव मा मेनसन खालामदों नाय पइन्ट 4नि बाथ्रा खोनाबो खोब इम्परटेन्ट आरो बियो फिउचार इनडेफिनिटनि बेखिनि पार्ट्सआ कारेक्ट टेन्सनि थाखाय जोबोद इउजफुल माने मार्क केरि खालामथारनो हाथारनाय 1 मार्कनि एग्जामाव फैथारगोन होनना आं सानो जियानो जा ओचएसआनो जा बा ओचएलसियानो जा बियो 1 मार्कनि मार्क केरि खालामथारनो हागोन 100% गेरेन्टि दा नेक्स्ट 4 नाम्बार नाय जाथावै बाथ्रा बुंनाय एबा साननाय इमाजिनारि कन्डिसन होनना बुङो जाय जाथावथारिफोरखौ सानोब्ला बुङोब्ला ना ओंथि फोरमायनो फार्स्ट पार्सन आइजों माने सिंगुलार फर्मनि ना आइजों माने सिंगुलार फर्मनि मा होनना बुंदों सिंगुलार फर्मनि बि भार्बनि सोलाय मा बाहायनो जोंहानिया बि भार्बनि सोलाय वेर बाहायो बि भार्बआव जोंहा बायदि इस आर एम थागोन नङा होमबा बेफोरबायदिनि सोलाय जोंहा मा बाहायगोन बेयाव वेर बाहायगोन जों सिगाङाव मोनबोबाय खिन्थु मा मोनबोखो आइजोंथ' वेर जाया बे मालाबाबो जाया जुदि जोङो माने सिगांनि पेटार्नफ्राव थाङोबा बे जाया इम्पसिबल नाथाय नैयाव कन्डिसन होदों मोनसे मा कन्डिसन होखो जाथावथारै बाथ्रा बुङोब्लानो इफ बायदिफोर थायोबा जेनेबा इफ जाथावथारैफोर थायोब्ला बेबायदि बाथ्रायाव जाथावथारै बुंनायफोर बाथ्राफोराव थायोबा बेबायदि बाथ्रानि थाखाय जों मा होनो
आइजोंबो मा बहायनो वेर बहायनो हायोनो दा बेखिनि टार्मखौ जों मिथिनांगोन नङा होमबा होमबासो मोनसे क्लियार जालांगोन जों मानो जाया बेखौ माने सार्च खालामनांगोन माने साननांगोन मोजाङै मानो थाखाय जाया नङा होमबा बेनि थाखाय जोंनियाव क्लियारलि होखाबाय स' नोंथांमोना बुजि मोनदों बेखिनिखौ आं सानो दिनै बिदिन्थिखौ नै if I be ब्रेकेटाव दङ नङा होमबा be a butterfly I could fly नो जुदि आं मासे जुदि मा होनो जुदि बाटारफ्लाइ जानायबा बिरगौमोनदो if I were a butterfly I could fly होनना बुंदों जुदि आं बाटारफ्लाइ जानायबा बिरगौमोन नङा होमबा if I were a bird जुदि आं मासे दाउ जानायबा I would be flying in the sky बेबायदि फैनो हागौ बेबायदि फैबा मानो आइनि लोगोजों मा बाहायगोन जोङो where बाहायगोन WERE where बे सोदोबखौ बाहायगोन स' कनफिउस जानो नाङा नोंथांमोननि थाखाय आं दङ जुदि बुजि मोनोबा नेक्स्टआव मोनसे एग्जाम्पल लाबावो आङो लास्ट एग्जाम्पल आरो लास्ट माने बिदि टपिक्स बाय फिउचार इनडेफिनिट टेन्सनि थाखाय इफ वी डक्टर आई शुड रिकभार माय फादार होनना बुंदों बेयाव जुदि मा होनदों आं जुदि डाक्टर जानायमोनबा आंनि फादारखौ आफाखौ फाहामफिनगौमोन ना बेबायदि मोनसे जाथावथारै सानदों नङा होमबा जेरैनो इफ आई वेर डक्टर जुदि आं डाक्टर जानायमोनब्ला आंनि आफाखौ मानो बेरामनिफ्राय फाहामगौमोन नङा होमबा बेबायदि ओंथि फोरमायनो थाखाय मानो आइजों लोगोसे जों मानो वेर पास्ट फर्म बाहायनाय जायो स' नोंथांमोना बुजि मोनबाय होनना आं सानो आरो बुजि मोनाखैबा कमेन्ट बक्सआव लिरहर मा खोनासंनोखौ बुजि मोनाखै बेखिनिखौ आं दङ स' थेंक्स गाइस जुदि भिडिअखौ सिगांनिफ्राय सिरिसनिफ्राय नायबोबाय थादोंबा दा बेखिनिखौनो दिनैनि थाखाय लाबोथ'बाय स' नोंथांमोना नायलांबाय था बेबायदिनो जोंहा सानखान्थि बिगियान बा एडभान्स मेथ्सआबो सोलिगासिनो जोंहा बिजाब मोनथ'वाखैमोन दा बिनि थाखाय बिजाबा केरि जाबाय बिनि थाखाय जों एडभान्स मेथ्सखौबो होनो थियारि थ' थेंक्स गाइस